Lijan nengah. Bwri. Bwri. Ebar जाबाय लिजि गाउटमान Dia thata. लिजि गाउटमान एबार फाइनाल दै दोनबाय थाबा दैयाव दोनबाय था Bwri थर्ड प्राइज ओइ खासेयाव Ni ओइ आखाइ मरा सोनाया ओइ खेलायाव एबार लास्ट एबार माने रेहायनाय जानाय नंला एखेले लास्ट गेलेदो दै ओइ थांबाय खालामफादो थांनायखौ खालामफादो सिखा गोबाव जायो आवदो कन्टेस्टेन्स मौलै इसोर बुजिमोन दै Bwri ओइ बाबा थांबाय बाबा आउट जाखादो Bwri ओइ थांबाय इसे थाबाव दाखिखौ Bwri ओइ थांबाय बगो मुगानिया नागिरसो आगोलनि माखा नुगोन नुवा साबा नङा आगोलाव Bwri थांबाय बिस्कुट जाहैदो Bwri ओइ थांबाय बाबुआ गस्ला खायमा गाननाया खाथ'बाय Bwri Zaklah moनगौमोन ना Bwri थांबाय नों मोनगौमोन ना एबार Bwri ini lihat juga gua lihat sudah Bwri ebar nih kena langsung satana 5 second थागोन दे सायाव जाया Bwri ebar जाय जेने सेकेन्डआव Bwri Jadi ini dia tembak kali ni.